दिनै 29 जुन खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, बिटिआरआव थानाय बेंगुरा लाइमोनफोरखौ गोहो होनो थाखाय बिटिआर सोरखारा बेंगुरा आफादजों मोनसे गोरोबथायाव मैया एबा 28 जुन खालारखालि सागान होयो। नैथियाव, गुवाहाटी मुलुगसोलोंसालि केलेंकारिजों सोमोन्दो थानाय 4 हमजादों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरनि रांनि अनजिमा बांहोनायजों लोब्बा थानाय मोनसे गिदिर केलेंकारिजों सोमावग्लुंदों। दासिमाव 4 खानाय जाबाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आरोबाव गोबाङानो हमजाबावनायनि मिजिं दं। रांनि बदलै फरायसाफोरनि नम्बर बांहोनायनि थाखाय मुलुगसोलोंसालिनि मावख'गिरिफोरनि सायाव अजद होनाय जादों। बरपेटानि गणेश लाल चौधुरी फरायसालिमानि फरायसाजों सोमोन्दो थानाय मोनसे नंखाय केसनि नायबिजिरनायाव बे केलेंकारिखौ बेखेवनाय जादोंमोन। थामथियाव, एनटिएआ इउजिसि नेट 2024 एनसिएटि जथाइ CIR इउजिसि नेट आनजादनि थाखाय गोदान फारिलाइ फोसावफिनबाय। इउजिसि नेट आनजाद जायखौ 18 जुनाव खुंनायनि सानसे उनाव केनसेल खालामनाय जादोंमोन, दा 21 आगस्तनिफ्राय 4 सेप्तेम्बरनि गेजेराव खुंनाय जागोन। नेशनेल टेस्टिं एजेन्सिया शुक्रबार 28 जुन खालारखालि फोसावो। बिगियानारि आरो दारिमिनारि बिजिरसं गौथुम CSIR इउजिसि नेट जायखौ आनजाद खुंनायाव अजद होनाय नेमखान्थिनि सायाव नांलायनायनि गेजेराव मोनसे आगु राहा महरै दोनथ'नाय जादोंमोन, दा 25 जुलाइनिफ्राय 27 जुलाइसिमाव खुंनाय जासिगोन। 4 बोसोरनि खौसेथि फोरोंगिरि सोलोंथाइ मावथांखि ITEP आव मुं थिसननायनि थाखाय हायुंआरि सरासनस्रा हाबनाय आनजाद NCET जायखौ 12 जुनाव बेनि थिखानाय जागायनायनि माखासे घन्टा सिगां दोनथ'नाय जादोंमोन, दा बे आनजादखौ 10 जुलाइआव खुंनाय जागोन। ब्रैथियाव, अमरनाथ यात्रा 2024 आ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गोथार दन्दरनि थाखाय गोथार थावनि दावबायग्राफोरनि सेथि हान्जाया ओंखारलांबाय। अमरनाथ थानसालियाव बोसोरारि गोथार दावबायनाया सनिबाराव गोथार दन्दरनि दर्शननि थाखाय जम्मु काश्मीरनि गांदेरबल जिल्लायाव बालटाल बेस केम्पनिफ्राय ओंखारलांनाय गोथार दावबायारिफोरनि गिबि हान्जाजों जागायो। शंख बिखुं सुनाय आरो बम बम बले जय बाबा बुरपानि आरो हर हर महादेवनि मोन्थोरफोर बुंनानै गोथार थावनि दावबायग्राफोरनि गिबि हान्जाया लैथो थालानिफ्राय 9756 फिट गोजौआव थानाय गोथार थानसालिनि थाखाय बेस केम्पनिफ्राय ओंखारलाङो। सा 4603 गोथार थावनि दावबायग्राफोरनि थानाय गिबि हान्जाया गोख्रों रैखाथि राहानि गेजेराव शुक्रबाराव काश्मीर हायेनाव सौहैदोंमोन। बे बोसोराव 52 साननि गोलाव गोथार दावबायनाया 19 आगस्तआव जोबहैगोन। 52 साननि गोलाव दावबायनायनि थाखाय अनलाइन रेबथुमनाया 15 एप्रिलाव श्री अमरनाथ जाइन बर्डनि SASB वेबसाइट आरो पर्टेलाव जागायदोंमोन। बाथियाव, आसामनि रायमना हायुङारि पार्कआव गोमालांनो हमनाय मेनलेन्ड शेरनी एबा हाग्रानि मोनसे रोखोमनि जुनारनि गिबि सावगारि क्लिक खालामनाय जादों। हाग्रा मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि मेनलेन्ड शेरखौ आसामनि क'क्राझार जिल्लायाव गोदानै फोसावजानाय रायमना नेशनेल पार्क, सोनाब बेंगल आरो भुटानजों नांजाबना थानाय हाग्रायाव नुनो मोनदोंमोन। दथियाव, लाभलिनाया पेरिस अलिम्पिकनि थाखाय ओंखारबाय। लाभलिना बरग'हाया अलिम्पिकआव नैथि बान्था देरहानायनि मिजिंजों पेरिस अलिम्पिकआव बाहागो लानो ओंखारलांबाय। थांनाय बोसोरनि ब्रन्जनि मेडेल देरहानायनि उनाव बिथांजोनि देग्लायनि थांखियानो जाबाय सनानि मेडेल देरहानाय। हादोरनि सुबुंफोरनि बरायनाय आरो बोर सारस्रिनायजों भारतनि बक्सिं हान्जाया शुक्रबार सानखालि दिल्लीनिफ्राय पेरिस अलिम्पिकनि थाखाय ओंखारलाङो। स्निथियाव, NEDFC आ बिटिआरआव हर्टिकालचार आरो आबादाव रां थिसनगोन। तामुलपुर जिल्ला कमिशनारनि मावख'नि सावराय जथुम न'आव शुक्रबारखालि बिटिआरनि जौगानायनि गोहोम साननानै सा-सानजा जौगाखां रांखान्थि निगमआ मोनसे गोनां सावरायनाय मेल खुंफुङो। बे मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि गबिन्द बसुमतारी, तामुलपुर कमिशनार बिद्युत बिकास भगवती, जायगानि MLA जलेन दैमारिजों लोगोसे गोबां EM राकेश ब्रह्म, रेवरेवा नार्जारी, रनजित बसुमतारी, नेटफिनि मावफुं सामलायगिरि इसके बरुवा, टेक्न' इक'नमिक डेभेलपमेन्ट फान्डनि जेनेरेल मेनेजार आरो दि टेक्न' इक'नमिक डेभेलपमेन्ट फान्डनि जेनेरेल मेनेजार बाहागो लायो। रायखांनो गोनांदि
नर्थ इस्टार्न डेभेलपमेन्ट फाइनान्स कर्परेसन लिमिटेडआ मैखुन, बेसर, स्ट्रबेरी मोजां गुन गोनां आबादजों लोगोसे बेरे मोदै फिसिनाय आरो अमा फिसिनाय बायदि बिगियानारि आदबफोरनिफ्राय मुलाम्फा मोननो थाखाय गासै बिटिआरआव मोनसे फिजिबिलिटि फरायसंदोंमोन। बे समावनो नर्थ इस्टार्न डेभेलपमेन्ट फाइनान्स कर्परेसन लिमिटेडनि मोनसे थान्दै हान्जाया गोनांथार मेलाव लोगो हमदोंमोन आरो मोनसे रिपर्ट गथायदोंमोन। 8थियाव मासबादआव पुलिसनि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि गान्जा हमदों। आसाम पुलिसआ मैया उदालगुरि जिल्लानि मासबादआव सिग्रोमनाय खालामो आरो गोबां बिबांनि गान्जा हमनो हायो। पुलिसनि बुंनाय बायदिब्ला हमजानाय गान्जानि बिबाङा 187 किल'ग्राम। बेनि अनगायैबो होबथाजानाय हाथायाव बे गान्जानि अनुमान खालामनाय बेसेना 93,50,000 रां जागौमोन। 9थियाव माजुलि निमाथि थांग्रा फेरिया ब्रह्मपुत्र बिखायाव थाबथानानै दं। फेरिया जेब्ला माजुलिनिफ्राय निमाथि फारसे थांगासिनो दङमोन अब्ला थाबथायो। बेखौ मिथिनो मोननाय जायो दि इन्जिन गाज्रि जानायनि जाहोनाव फेरिया दैमानि गेजेराव थाबथायो। फेरिया सा 50 नि बांसिन दावबायारिफोर दंमोन। दावबायारिफोरा गिनानै दं। बे समावनो फेरिखौ रैखा खालामनो थाखाय मोनसे रैखाथि हान्जानि अपारेसन जागायबाय होननानै मिथिनो मोनो। 10थियाव दानिया फैदो खेलानि आपडेटआव। 1थियाव दिनै मेन्स T20 क्रिकेट वर्ल्ड कापनि फाइनाल खेलाया वेस्ट इंडिजनि केनसिंटन अभेल बारबाडसआव बेलासिनि 8 रिंगानिफ्राय जागायगोन। खोला आफ्रिका आरो भारत हादरनि क्रिकेट गेलेगिरि टीमजों। 2थियाव दिनैनिफ्राय स्कुलनि जन लेभेल स्कुल फुटबल टुर्नामेन्ट आन्डार 17 इयार्स बयसआ जागायजेनबाय। कसुगाव जननि आन्डाराव थानाय स्कुलफोर जेरै मथामबिल हाइ स्कुल, सेन्ट मेथ्यूज EM स्कुल, कुरपेला हाइ स्कुल, UN एकाडेमि कसुगाव, जाम्बुगुरि हाइ स्कुल, सेन्ट क्लारेट EM स्कुल कसुगाव, पाब्लिक हाइ स्कुल, बालागाव हाइ स्कुल, कासाबारि हाइ स्कुल, जलेश्वरी हाइ स्कुल, सेन्ट पाउल EM स्कुल, ग्रेस EM स्कुल, पस्काव हाइ स्कुल, गासै 13टा स्कुलफोरा दिनै टुर्नामेन्टआव बाहागो लागोन। बे टुर्नामेन्टआ सराइबिलनि नास्राइबिल फुटबल प्लेग्राउन्डआव जागासिनो दं। सेमि फाइनाल आरो फाइनाल खेलाया जुलाइ दाननि 1 थारिखआव जागोन। एसेनोसै दिनै बेलासिनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै दोन हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशन मोननो थाखाय।